खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर टाइगार श्रफ। बिथाङा दुरान्ड कापआव मुम्बाइ एफसिनि जानानै बे बाराव गेलेनो थाखाय साखाफारा जाबाय। 2022 मायथाइनि दुरान्ड कापआव मुम्बाइ एफसिनि जानानै टाइगार श्रफआ गेलेगोन। बङाइगाव जिल्लानि साप्राकाटा ओनसोलनि थागिबि शंकर दत्त मुंनि सासे लाइमोननि जिउ खहा आरो गुबुन सानैया गोब्राब जोखोम। सोलिफु सावन दाननि बिहार रायजोआव बल बम सिबिनो भागलपुर रेल स्टेशननिफ्राय गंसे अट' गारिजों थांबाय थानाय समाव सुल्तानगंज मेहेसि लामा सेराव इथा जाबनानै दोननायाव गिख्रंथावै सौदावो आरो बे सौदावनायावनो जाब्रबथाय जानानै बिथां शंकर दत्तनि जिउ खहा जायो आरो गुबुन सानैया गोब्राब थासारियाव फाहामथाय लानो गोनां जादों। भारतनि मुंदांखा थागिबि अख्रांमा दावबायारि अनिल मेननआ अख्रांमायाव जारिमिन सोरजिनो थाखाय थियारि जाबाय। नासानि अख्रांमा दावबायारि अनिल मेननआ फैगौ सप्तायाव गावनि केरियारनि गिबि स्पेस वाक खालामगोन। समबाराव फोसावनाय नासानि रिपर्टनि बायदिब्ला अख्रांमा दावबायारिया इन्टारनेशनेल स्पेस स्टेशननि बायजोआव स्टेशननि सलार पावार सिस्टेमखौ आपग्रेड खालामनो आरो कमिउनिकेशन सिस्टेमनि एन्टेनाफोरखौ सोलायनो थाखाय खामानि मावगोन। अनिल मेनननि बिफा केपि शंकरन मेननआ केरेलानि पलक्कड़नि थागिरि। अनिल मेनन आरो जेसिका मीरआ 6 आगस्तआव गावनि गिबि स्पेस वाकखौ जागायनो थाखाय थियारि जागायदों। नासानि थि सम बादियै स्पेस वाकआ 6 आगस्त, 13 आगस्त आरो 25 आगस्तआव जागोन। बे मिशननि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों दि स्पेस स्टेशनखौ इयुनाव इन्टारनेशनेल स्पेस स्टेशननि रल आउट सलार एरे गायसननायनि थाखाय थियारि खालामनाय जागोन। बे समावनो अनिल मेनन आरो बिथांनि लोगो अख्रांमा दावबायारिफ्रा 13 आगस्तआव नैथि स्पेस वाकआव स्पेस टु ग्राउन्ड कमिउनिकेशन एन्टेनाखौ सोलायगोन। पाकिस्तान दखल खालामजानाय काश्मीर पकआव हिंसायारि जाथाय सोमजिदों। 27 जुलाइ 2022 खालार समबार खालि गिबि खोलोबनि बिसायख'थि सोलिफुबाय थानाय समाव मोनसे थासारि सोमजिदों जेराव बेल बक्सफोरखौ अर सावना होदोंमोन। मख'नो गोनांदि बे हिंसानि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादोंमोन। जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। फारसेथिं पुलिस आरो खुंथाया जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। गुबुन फारसेथिं माखासे सुबुंफोरा सोंथि खालामदों दि भट होनाय समाव बेफोरबादि जाथाया मानो जाखो। गुवार ओनसोलाव पुलिस रैखाथि गार्डफोरनि बिफावनि सायावबो सन्देह खालामनाय जादों, जेराव पुलिसफोरनि रैखाथि होसेयावबो मानो बेबादि जानो मोनखो बेखौ सोंथि दिखांदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों बयबो मिथिगौ मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दं। सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' एनडिबि केडारफोरा दासिमबो जेलावनो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2026 नि सुप्रिम कर्टनि गोदान हियारिंनि थारिखआ फोसावजायाखै, जेराव बिथांनि हियारिंआ माब्ला जाफिनगोन, जेराव बिथाङा जोंनि गेजेराव माब्ला उदां अख्राङाव फैनो खाबु मोनगोन। जोंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि राजखान्थिगिरिफ्रा आथिखालाव मानो जेबो गारां दिखाङाखै, मानो बिथां गेदेमानि फारसे जेबो बाथ्रा बुंलिया, जेराव बर'नि गेजेराव दङ 3 एमपि। बिथांमोना दिनै गेदेमा बिथांनि थाखाय गारां दिखांगोन ना? मख'नो गोनांदि गोबां समफोराव बिथां गेदेमानि हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय गेदेमानि हियारिंआ दोनथ'जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' एनडिबिफोरनि गोख्रोङै नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो बिथांनि बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव बिथां गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थानो गोनां जादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन, माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन,
बेराफारसेथिं बर'नि आर्टिकेलनि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ आर्टिकेलाव गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुंनायखौनो नुनो मोनाखै। बिथां गेदेमाखौ उदां खालामनांगौनि थाखाय सोर सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंगोन, सोर गारां दिखांगोन रन्जन दैमारिनि थाखाय, बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय
आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एजुकेशन, हिस्ट्री, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।